बड'लेण्ड सेपारेट स्टेटआनो जोंनि थांखिमोन नाथाय दानि दिनाव डाइरेक्ट सेपारेट स्टेटआ जाथावना नङा जाउनाव जुजिनायनि मुङाव जुजिबाय थायोब्ला जेबो जानाय नङा साननानै जों बिटिसि सुक्तिखौ खालामो जोंनि बै 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनि सुक्तिया जोबोद मोजां सुक्ति आरो बड'लेण्ड मोननांगौनि बेलायाव मोनसे स्टेप आवगायनाय बेफोरबादि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंनाय कर्सफोरखौ बे हाग्रामा महिलारिनि मोनदांथि आरो बिबुंथि बिजाबाव मोननो हायो दिनै 19 आगस्टआव 26थि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुंख्लं फालिथाय सावरायमेल खुङो आरो बे सावरायमेलावनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गांब्रै बिजाब बेखेवो बे बिजाबफोरा जाबाय हाग्रामा महिलारिनि मोनदांथि आरो बिबुंथि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म खुगा लाइसि 18थि बिसान 2026 मायथाइ स्कुल अर्गानाइजेशनेल क्लाइमेट बायदिखौ बेखेवना होयो बिनिनो हाग्रामा महिलारिनि मोनदांथि आरो बिबुंथिखौ डक्टर देरहासाद ब्रह्मआ बुथुमनानै सुजुयो जेराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गोबां मेलफोराव बिबुंथि लाखिनाय गोबां गोथौ आरो ओंथि गोनां कर्सफोरखौ बुथुमनानै सुजुनाय जादों कर्स होननानै बुङोब्ला साबसिनै गुबुनारि बुंनायथि सोदोबफोरखौ फिन बुंफिननायखौनो बुजियो बबेखानि बिनि ओंथिया बाहायनायनि फारि एबा बिथिंनि सायाव सोनारनानै गुबुन गुबुन जानो हागौ बेफोर गोबां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि कर्सफोरखौ सुजुनानै अरायनि गोथां महर होनो डक्टर देरहासाद ब्रह्मआ देरहासाद ब्रह्मआ सोर होननानै बुङोब्ला बियो सासे MA, BEd, MPhil आरो PhD सोलोंथाइ मोननाय बिटिसिनि क'क्राझार जिल्लानि गाम्बारिबिल गामिनि थागिबि डक्टर देरहासाद ब्रह्मआ मोजां बिजाथि दिन्थिनो हानायनि थाखाय MA फराफारियाव लक्ष्मी ज्वेलरीनिफ्राय सनानि मेडेल मान मोननो हादोंमोन बर' थुनलाइयाव बिहोमाफोरखौबो गसाइगाव फसंथानारि गौथुमजों खुंजानाय 22 जानुवारि 2025नि सुबुं खुंथाइ सान हाबाफारियाव मान बिलाइ होनानै सिनायथि होनाय जादों डक्टर देरहासाद ब्रह्मनि लिरनायफोराव सोलोंथाइ गोनां नोजोर हारिमुआरि बेसेन आरो सुबुंनि गोसोनि मोनदांथिफोरा बेखेवजादों जाय फरायगिरिफोरखौ थुलुंगा होनो आरो समाजाव मानगोनां बिहोमा होनो हादों डक्टर देरहासाद ब्रह्मनि गासै गांथाम बिजाबफोर फोसावजाबाय बिथाङा सोलोंथाइ नोजोरारि रोखोमनि आरो बिजाबफोरनि खोन्दोफोरनि थाखाय गोबां सनदानथायारि लिरनायफोर लिरबाय बिथाङा गोबां हादरारि आरो मुलुगनां सावरायमेलफोरावबो लिरनाय बिलाइफोर दिन्थिफुंबाय बिथाङा सिगाङाव क'क्राझार सरकारि कलेज आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव राजखान्थि बिगियान बिफानाव आलासि फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन आथिखालाव डक्टर देरहासाद ब्रह्मआ CIT क'क्राझाराव खामानि मावफुंगासिनो दं डक्टर देरहासाद ब्रह्मनि बे सासे गेदेमा सुबुंनि बुंथिफोरखौ जेरै दं एरै सेबखांनांगौआ जोबोद गोब्राब खामानिब्लाबो बुथुमनानै सुजुनाया जोबोद बाखनायथाव खामानि बे डक्टर देरहासाद ब्रह्मनि हाग्रामा महिलारिनि मोनदांथि आरो बिबुंथि बिजाब सुजुनायनिफ्राय गोबां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि गोगो गोथौ सानस्रिनि मोनदांथिनि गियानखौ मिथिनो आरो सोलोंनो हायो नोंथांमोनाबो बे हाग्रामा महिलारिनि मोनदांथि आरो बिबुंथि बिजाबखौ फरायनो हागोन जुदि बे बिजाबखौ नांगौब्ला सुजुगिरि डक्टर देरहासाद ब्रह्मनि नैबे 8011117096 जानबुं नङाव खौरां लानो हागोन बे बिजाब सुजुनायनि सायाव डक्टर देरहासाद ब्रह्मआ मा फोरमायखो आबुङै मिथिना लागोन बे सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय सान बे थैनाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै जे खुंनाय सेमिनार बे सेमिनारावहाय आं दिनै गावनि आखाइजों सुजुनाय बुथुमनाय गांसे बिजाब बेखेवो बे बिजाबनि मुङानो जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मोनदांथि आरो बिबुंथि आरो बियो आं सुजुनाय बिजाबसो आं गावनो लिरनाय बिजाब नङा आरो बे बिजाबा मेइनलि जोंनि आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि बर' हारिनि सासे दैदेनगिरि मोनसे समनि सोमावसारगिरि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि बुंथि बा कट्स बे कट्सफोरनि सायावहाय बिथा खालामनानै सुजुनाय बिजाब दा बे बिजाबा आं सानो फरायगिरिफ्रा बे बिजाबखौ अनसायगोन आरो बे बिजाबा जोंनि दैदेनगिरि आरो सोमावसारगिरि आरो आथिखालनि चिफ सार हाग्रामा महिलारिनि जेनाखि जिउनि सानस्रि बिथांनि बुंनाय बिथांनि जेनाखि इयुननि जेनाखि सिमां बे सिमांफोरनि सायाव लानानै बिथाङा बायदि समाव बायदि बाथ्रा बुंबोदों आरो स्पेसियेलि आङो बे बिजाबफोरनि जेनाखि कट्स बे कट्सफोरखौ बिथांनि बिबुंथि बिथांनि लिरनाय मेथाइ बिथांनि फेसबुक पस्ट आरो बिथांनि प्रेस मिडियायाव स्टेटमेन्ट होनाय
आरो मिथिं दावथिंफोराव बिथाङा बिबुंथि लाखिनाय बायदि सर्सनिफ्राय आं बेखौहाय कालेक्सन खालामनानै बे बिजाबखौ सुजुनाय जादों आरो आं मिजिंथिबाय अनसायगोन आरो फैबाय थानाय समाव आङो बे शिब सारनि आरो मानगोनां जोंहा श्रीजुत हाग्राम महिलारि सारनि सायाव आङो गांनै बिजाब दिहुननो आखायाव लाबाय थाबावदों बिथांनि सानस्रि आरो बिहोमानि सायाव मानोना बिथाङा जोंनो बर' हारिनो गोबां होबाय बिथाङा सानसे समाव आखायाव हाथियार लानानै जाथिनि थाखाय दैदेनबोनाय नांबोनाय सासे दैदेनगिरि आरो आथिखाल बिथाङा सासे गोख्रों सासे राजखान्थिगिरि बिनिखायनो आं सानो दुलाराय बर' माहारिया बिथांनो होनांगौ गोबां दं आरो जों साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै बिथांनि सानस्रि बिथांनि मावनायनि सायाव जोंहा लिरनानै गालांनांगौ दं आरो आं सानो बेखौ आङो साक्सेसफुलै बा जाफुंसार महरै आङो इयुनाव मावफुंनो हागोन होननानै आं आसा खालामबाय आरो आङो जोबोद खुसि दिनैहाय बे बिजाबखौ बेखेवनो हानानै गोजोन्थों।